जारिमिन अडिअ प्रडाक्शनजों दिहुनजानाय हान्थिबोबाय आं गोजान लामा मुंनि बर' अडिअ सिडि केसेटखौ जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म आरो सानजारां लकेश्वर ब्रह्म बान्था मोनगिरि बिथां बिरेन्द्र कुमार ब्रह्मआ बेखेवनानै होबाय। धेमाजि जिल्ला सिमेन्ट सापरि सानजारि नोगोराव थानाय बर' कछारी अनसाय गाव हायुङारि खुंथायनि गाहाय मावख'आव दिनै BKWSनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारी बिथांनि जिउ लामायाव जोंनि थांखि सानस्रि आरो नोजोरखौ बिथा खालामनानै जुजिबोनायाव लोगो मोनबोनाय गोबां जेंना आरो खैदां खैफोदखौ सौसिनानै हाबा मावबोनायनि गेजेरजों गोबां जाथायफोरखौ लानानै सुजुनाय मेथाइनि देंखोफोरजों आबुं महर मोननाय धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सानजारि नोगोर सिमेन्ट सापरिनि जारिमिन अडिअ प्रडाक्शनजों दिहुनजानाय हान्थिबोबाय आं गोजान लामा मुंनि अडिअ सिडि केसेटखौ दिनै सिमेन्ट सापरियाव थानाय बर' कछारी अनसाय गाव हायुङारि खुंथायनि मावख'आव मेहेरगोनां हाबाफारिजों फुंबिलि समाव आलारि बाथि सावजेनो SB बड' गेजेर आरो गोजौसिन फरायसालिनि बारग' फोरोंगिरि ललित चन्द्र बर' बिथाङा। बेनि उनाव हान्थिबोबाय आं गोजान लामा अडिअ केसेटखौ जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म आरो सानजारां लकेश्वर ब्रह्म बान्था मोनगिरि बिथां बिरेन्द्र कुमार ब्रह्मआ बेखेवनानै होयो। बे हाबाफारियाव BKWSनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारी बिथांजों लोगोसे आलासि महरै बाहागो लाफायो लखिमपुर लकसभा बियाबनि MP प्रदान बरुवा, जनाय बियाबनि MLA भुवन फेगु, मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी, बर' कछारी अनसाय गाव हायुङारि खुंथायनि मासिगिरि अनिल बसुमतारी, BKWSनि लेङाइ मावफुं सोद्रोमा रमिअ P नार्जारी, लेङाइ बासिगिरि सृजन बसुमतारी, बर' कछारी अनसाय गाव हायुङारि खुंथायनि गासिबो EM आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि बड'सा ब्रह्म, धेमाजि जिल्ला एबसुनि आफादगिरि नेहाथारि, धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि नेहाथारि, धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि आफादगिरि नेहाथारि, धेमाजि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नेहाथारि, दखरा आफादनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोना बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसार जाहोयो। फोरमायगोन मानोना गोबाव सम जाबायमोन मेथाइखौ सुजुनायफ्रा थांनाय 6 बोसोरनि बारबाय आरोखि मेथाइफ्रा गोबां सुजुनानै आरो खन होनानै बेखौ जोबथा मोनसे महर होनानै दोनबाय थाखानाय बाथ्राया बेखौ ज' खालामनानै सिडिआव महर होथ'नाय जायाखै नाथाय गोबाव जाबाय आङो लोमजादोंमोन मोनसे समाव गोब्राब लोमजानायाव आं चेन्नाइआव थाहैनाय समावहाय बेखौ फोसावनो गोनांमोन नाथाय लोमजानायनि थाखायनो बा देहा मोजां नङिनि थाखाय बेयो फावसायनो गोनां जादों समाव फावसायबाय बे फावसायनाया गोबांथार फावसायनायानो जाहैबाय बेसेबा गोबावनि उनावहाय दिनै खाबु लानानै बेखौ फोसावनो हानाय जाबाय दिनै 16 आगस्ट 2022 मायथाइ मैया भारत उदांस्रि सान फालिनाय दिनैहाय खाबु लानाय जाबाय खाबु लानानै फोसावनो हानाय जाबाय गुबैयैहाय हान्थिबोबाय आं गोजान लामा बे आंनि ब्रैथि दिहुननाय मोनसे अडिअ सिडि केसेट गिबियाव आं दिहुनदोंमोन लामाया जोंनि दोंसेल'मोन बेखौ 2019 मायथाइयाव दिहुननाय जादों बेनि उनावहाय आगोमा अलंबार हाथरखि बेयो जाहैबाय बर' थुनलाइ मुलुगाव जायखौ आं बेफोरबायदि मासि होबोदों सानबोदों मान होबोदों मानोना ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि बिमुङावहाय आगोमा अलंबार हाथरखि बिमुंजों नैथि अडिअ सिडि केसेटखौ फोसावनाय जादोंमोन आरो थामथि अडिअ सिडि केसेटआ जाहैबाय बेयो आंनि जिउ लामायाव आंनि लामा आन्दायनायाव आङो फरायनाय समावहाय लामा गोथेबायमोन बुंनांगोन बे समाव आंनो लामा दिन्थिनाय आंखौ बानजायनानै सासे सुबुं महरै बुहुमावहाय आरो बुंनांगोन माने आङो गोथाङैनो गोथैयानो जाबायमोन आंनि जिउनि दिंग्राय बिन्दो लाबोना होफैनाय आंखौ गोदान जिउ होनाय गोदान जोनोम होनाय आफा जामिनि कुमार नार्जारिनि बिमुङावहाय थामथि अडिअ केसेट आंनि आफा जामिनि कुमारखौ थांनाय 2022 मायथाइयाव दिहुननाय जादों आरो नै दिनैहाय 2022 मायथाइ 16 आगस्ट ब्रैथि अडिअ सिडि केसेट हान्थिबोबाय आं गोजान लामा बेखौ दिहुननो हानाय जाबाय गोजोननाय मोनदों आरो बावहाय गुबैयैहाय दिनै
फुंनि हाबाफारि हिसाबै जोंनि मानगोनां बारग' फोरोंगिरि एसपि बर' गोजौ फरायसालिनि ललित चन्द्र बर' सारा फुंनि गोथार हाबाफारिखौ जागायजेननायनि उनावहाय बेखेवना होदों दिनैनि अडिअ' सिडि केसेट हान्थिबोबाय आं गोजान लामा बेखौ जोंनिनो बयनिबो मोनसे समनि फोरोंगिरि आंनिनो सासे बिफा बिथाङाबो आरो सानजारां लकेश ब्रह्म आरो लोगोसे जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म बान्था मोनगिरि धीरेन्द्र कुमार ब्रह्मनि दारैहाय दिनैनि हान्थिबोबाय आं गोजान लामा बे अडिअ' सिडि केसेटखौ बेखेवनाय जादों आरो हाबाफारियाव जोंनि लखिमपुरनि लकसभा समस्तिनि MP प्रधान बर' बिथां आरो जनाय बियाबनि MLA बिथां बबन पेगुमोनाबो दिनैनि बे अडिअ' सिडि केसेट हान्थिबोबाय आं गोजान लामा बेखौ बेखेवनायाव बाहागो लालांदों बेनि थाखाय आङो साबायखर जासिगोन बिथांमोननिसिम आरो बे अडिअ' केसेटआव गासै 28 मेथाइफोर दङ आरो खनगिरि हिसाबै बावहाय गिबियावनो फुंजा मुसाहारि लोगोसे अरुणा आर'नाइ आरो बिनि उनाव आसाब दैमारि गसाइ दैमारि लोगोसे बावहाय रुंखां केरकाटारि आरो आलारि बर' आरो लोगोसे बावहाय आरो जोङो कालिचरन बर' बिथांमोन दङ आरो लोगोसे बावहाय आरो बिबुंसार गयारि आरो सासे दंबावो जोंहा रौतानि मालेन नार्जारि बिथांमोनहा बावहाय गारां होदों आरो देंखो होनायाव आसाब दैमारि दङ नेलु ब्रह्म दङ आरो लोगोसे अमर बर' दङ आरो प्रभुनाथ ब्रह्म दङ बिथांमोनहा बावहाय देंखो होदों दा सारनि गोबां मेथाइफ्रानो जिथुनाखि हारि सिबिनाय बा समाज सिबिनायनि गोबां जायो थ' खोनासंगिरिफोरनिसो बाथ्रा जाहैबाय मिजिङाथ' माबा मोनसे मा रादाब होदों बे मेथाइखौ खोनासंनायनि उनाव खोनासंगिरिफ्रासो बेखौ मिथिना लानांगोन आंथ' सुजुबाय गारां होबाय रोजाबबाय देंखो होबाय खबाम दैखांबाय आरो दा खोनासंग्राफ्रा बेनिफ्राय मा मोनथिनानै लायो बेथ' खोनासंगिरिफोरनिसो बाथ्रा जाहैबाय आं जोंनि जिउआथ' बा जोंनि जोनोमाथ' मिजिं दङ थांखि दङ दा मोजां थांखि मिजिंखौथ' जों मोगथां महर होनो थाखायथ' नाजानाय खामानि मावनायाथ' थाखानांगोन दा बे मेथाइनिफ्राय मा मोननो खोनासंनानै बेयो बे खोनासंगिरिफोरनिसो बाथ्रा जाहैगोन ओंखायनो बावहाय थुलुंगा होगोन होआ बा थुलुंगा मोनगोन मोना बेथ' खोनासंखांनायनि उनावहाय खोनासंगिरिफोरनिसो बाथ्रा जाहैगोन बेखौ आङो ओरैनोथ' मोजांनि थाखाय मोजां मोनसे रादाब होनो नाजानाय जादों आरो बे रादाबफोरखौ मोननानै जानोबो हागौ सोरनिबा जिउआव माबा मोनसे दिग खोन्थानोबो हागौ बा बे मेथाइनि जोहै सोरबाया माबा मोनसे सोलोंनानैबो लानो हागौ बा मोनथिनानैबो लानो हागौ बेयो खोनासंगिरिफोरनि सायाव थाबाय ডাঙৰীয়াই এই অঞ্চলৰ আৰ্থসামাজিক সামাজিক ৰাজনৈতিক এই বিষয়বিলাকক লৈ বহুদিনীয়া তেখেতে সংগ্ৰামৰ মাজেদি এই অঞ্চলক নেতৃত্ব দি আছে আজি তেনেকুৱা এজন ব্যক্তিয়ে কিছু তেখেতক বাস্তৱ উপলব্ধিয়ে তেখেতৰ মনৰ কথা প্ৰকাশ কৰাৰ কিছু গানৰ আকাৰে লিখি কেছেট ৰাইজক উপহাৰ দিছে আৰু সেই অনুষ্ঠানটোত আমাকো নিমন্ত্ৰণ কৰিলে গতিকে তাৰ কাৰণে মই অনুষ্ঠানটোলৈ ধন্যবাদ জনাইছোঁ আৰু মিনেশ্বৰ বসুমতাৰীক এই প্ৰচেষ্টাৰ কাৰণে বহুত বহুত শুভেচ্ছা যাচিছোঁ আৰু আগন্তুক দিনতো আমি আশা ৰাখিছোঁ যে বাস্তৱ অভিজ্ঞতাৰে এই অঞ্চলৰ বহু দিশ তেখেতে দাঙি ধৰিব পাৰিব আৰু উঠি অহা প্ৰজন্ম আৰু বিভিন্নজনে ইয়াৰ পৰা অনুপ্ৰেৰণা পাব আজি এটা সুন্দৰ এটা পৰিৱেশত আমি 100টাতকৈ অধিক তেখেতে গীত ৰচনা কৰিছে আজি জানি ভাল লাগিলে আৰু তাৰে খুব সুন্দৰভাৱে CD কেছেট আজি CD অপেনিং হৈছে আৰু যিখিনি গান ৰচিত হৈছে তেখেতৰ দীৰ্ঘদিনীয়া সামাজিক কাম কাজত সংগ্ৰামী কাম কাজত জড়িত হোৱাৰ অভিজ্ঞতাবোৰ প্ৰকাশ কৰিছে মই ভাবোঁ যে এইখিনিয়ে মানুহক জাগৰণ সৃষ্টি কৰাত সচেতনতা অনাত মই ভাবোঁ যে তেখেতৰ গানে প্ৰেৰণা যোগাব আৰু অহা দিনবোৰত মই ভাবোঁ যে তেখেতৰ জীৱন যেনেকৈ এতিয়া সুন্দৰভাৱে এটা পৰিৱেশত আগবাঢ়িছে ইয়াতকৈও ভালকৈ নেতৃত্ব দিব তেখেতৰ জীৱনটো সফল হওক নাই মই খবৰ পোৱা মতে আৰু যিখিনি মই আলোচনাৰ মাধ্যমেৰে আমাৰ সকলো পক্ষৰ লগত আলোচনাৰ মাধ্যমেৰে গম পাইছোঁ সোনকালে নটিফাই হৈ ইলেকশ্যনো চাগে মই ডিচেম্বৰৰ ভিতৰতে হ'ব বুলি মই খবৰ পাইছোঁ এই বছৰৰ ভিতৰতে হ'ব বুলি খবৰ